फालांगिरि प्रदीप बसुमतारीनि बाख्नायजाथाव खामानि Hslc आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरनो सासेयाव 10,000 रां मदद होदों। फुंबिलि सुइट स्टेलनि बानजायनायाव Hslc आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ मान होनायजों लोगोसे बरायदों। चिरां जिल्ला काजलगावआव थानाय फुंबिलि सुइट स्टेलनि न'ब्लाङाव गासै गंबा फरायसालिनि टपार 18 जनसा फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनायजों लोगोसे 10,000 रांनि अनसुंथाइबो होयो फरायसाफोरनो। 22 बोसोरनि सिगां फालांगिरि प्रदीप बसुमतारी बिथाङाबो गुबुननि न'खरनोखौ माइरं फानोमोन, नाथाय दिनै सासे जाफुंसार फालांगिरि। दिनै नैबे आंनि फुंबिलि सुइट स्टलनि जे लांगोनायाव नोंथांमोन जे मिडियानि मानसिफोर फैनायखौ आङो गासैबो मिडियानि मानसिखौ आंनि फुंबिलि फेमिलिनिफ्राय बा आंनिफ्राय गासिबनोबो गोजोननाय आरो हामलायनाय जासिग्रोबाय। बेखौ आङो सिगांनिफ्रायनो गोसो सिंजों मोनसे साननाय थादोंमोन जे फरायनायखौ मारै गथ'फोरनि फरायनायखौ मारै इनकारेज होनानै मारै गथ'फोरखौ एसे साबसिननिफ्राय साबसिन लांनो हायो। आरो जों आवगोलनिफ्रायनो नुबोदों जे चिरां डिस्ट्रिक्टआव जेब्लायबो गाहायाव थायो, बिनि बिथोराव जोंनि काजलगाव हाइ स्कुला जेब्लायबो माने गाहायाव थायो। आङो बेनिखायनो नैबे जे फरायसा फरायसुलिनि जे एग्जाम बा आनजादनि सिगां दान मोननै सिगां आङो काजलगाव हाइ स्कुलनि फरायसा फरायसुलिजों जिरायनानै मोनसे बिसोरजों टेबोल टक बायदि बा मोनसे रायलायनायनि गेजेरजों आं बिसोरखौ इनकारेज होदोंमोन जे नोंसोरो मोजां फरायनानै जाय गथ'आ सेथि थाखोआव उथ्रिसारनो हागोन गासैनोबो आंनिफ्राय मोनसे माने फर्म फिलापनि बा माबा मोनसेयाव एसे अनसुंथाइनि थाखाय आङो 10,000 माने बिसोरनो दाननै सिगांनो आङो बिसोरनो माने एसे बिसोरनो अफार होनानै दोननाय जादों। आरो दिनै बे जिनिसखौनो फैयै फैयै आङो दिनैनि दिनाव आं बेखौ रानदों बा रानखांबाय आरो दा जागासिनो दङ। बेनि गेजेराव आङो काजलगावआव गोजौ फरायसालिया सरकारिजों लोगोसे काजलगावआवनो थानाय जे प्राइभेट स्कुल गंनै दङ। मोनसेया जाबाय बिवेकानन्द केन्द्रीय बिद्यालय इंलिश मिडियाम आरो मोनसेया जाबाय उपेन्द्र एकाडेमी काजलगाव नेशनेल एकाडेमी। बेखौ आङो बिसोरनो ओरैबायदि खोथा होदोंमोन जे नोंथांमोननि स्कुलनिफ्राय टप 3 होन्दोंमोन आरोखि। टप 3 आङो 10,000 होनाय जागोन। नाथाय आङो मैयानि उनाव माने बेखौ मासि मोनसे बारायनानै टप 4 सिम होनांदों। मानो होनबा बिवेकानन्दआव सेम मार्कआ सानै जादों। टप 3आव होयोबा सासेया मोना सासेया मोनो, बेनि थाखाय आङो मोनब्रै होनाय जादों। ओमफ्राय आङो मैयासो उपस्थित बुद्धि आरो जोंहा सबायझार हाइ स्कुल गोजौ फरायसालि आरो बिलासपुर मनसुरियानिफ्राय सासे माने जाय बांसिन हाइ टपार बेखौ लानानै आङो 18सानो दिनै आङो माने 10,000 करि होनाय जाबाय आरो। दिनैनि नैबे हाबाफारिखौ मा बोसोन होनो गोसो जादों फरायसा फरायसुलि बिमा? आं गासैबो फरायसा फरायसुलि दिनैबाव मोनबा स्कुलजों लोगोसे गासै आसाम बा गासै जोंनि बिटिआर बड'लेण्डनि हालामनि गासैबो फरायसा फरायसुलिनो आङो जाय उथ्रिसारदों बिसोरनो गोजोननाय जासिनायजों लोगोसे गासैबो फरायसा फरायसुलिखौ जिहेथु जोङो गोदोनि दिनाव फरायनायनि परिबेस मोनबोआखै, बेखौ जों दिनै अनुभब खालामदों जे लेखा फरायाबा सासे फालांगि जानायावबो नानान गोब्राब माने हेंथा सौफैयो। बिनि थाखायनो आं साफ्रोमबो फरायसुलिफोरखौ बेखौनो हास्थायदों आरो खावलायदों जे नोंसोरो जेखि फराया मानो, सोरबा आर्ट्स कमार्स होन बा साइन्स होन, बेखौ गोसो मोदोम होनानै थार लामाजों आवगायनो थाखाय जाहाथे बयबो फरायसा फरायसुलिया आवगायलाङो आं बेखौनो खावलायो। मानो होनबा आङो दिनै आंनो सासे फालांगि दिनै आङो बुंनो थाङोबा नैबे आङो साहा दखान फालांगि आङो 22 बोसोर जाबाय। बिनि सिगां आङो 8 बोसोर आं मालायनि न' माइरं दैबायनानै फालांगि खालामबोदों। ओंखायनो आङो दिनै गोबां आंनि फिसाखौबो आङो नायबाय जे आं रोङाबाबो फोरोंनांगौ होननानै आं सानसे समाव बिशाखापाटनामाव आं स्कुल नायदोंमोन। बै स्कुलाव आङो मिनिजादों इंलिस रोङैनि थाखाय। दा ओंखायनो आं खावलायदों जे गासैबो फरायसा फरायसुलिया जाहाथे मोजाङै फरायो आरो गाज्रि लोगो गाज्रि जिराद बेफोरखौ जों जानगारनाय थायो। आरो आं बेजों लोगोसे साफ्रोमबो गारजेनखौ खावलायनो लुबैदों जाहाथे गोदोनि बायदिथ' दानि दिनाव अभाब गैला, जाहाथे फरायनायाव जाहाथे साफ्रोम गारजेना गावनि फिसाखौ जोथोन लायो, मोजाङै फोरोङो,
फिसाया मा खालामदों मा खालामा जाहाथे बेखौ नोजोर होयो आरो गावनिजों लोगोसे जे मालायनि फिसाखौबो जाहाथे बोसोन होफानो हायो आं बेखिनिखौ खावलायदों आरो लोगोसे साफ्रोमबो फोरोंगिरि सारमोननिसिम आं खावलायदों जाहाथे फरायसा फरायसुलिखौ मोजाङै फोरोंनायजों लोगोसे बिसोरजों लेखानि गियानजों लोगोसे जाहाथे बाहेरानि गियान होयो आं बेखिनिखौनो खावलायो। दिनैनि दिनाव मबाइल सेरनाय उन्दै बैसोआव हाबा लानाय जौ लोंनाय बिनि सायाव माबाफोर बुंहरनो गोसो जागोन नामा नोंथाङा? बेथ' जोबोद गाज्रि दुखु मोनो जेनेबा दिनैनि दिनाव जोंनि बुंनो थाङोबा जोंनि बर' माहारियाव रासिन जादों जे उन्दै बैसोआव हाबा लानाया 9-10 निफ्राय जों नुनो मोन्दोंमोन नाथाय जोबोद मोजां थांनाय कয়েকদিन सिगां हिमन्त बिश्व शर्मानि जि एक्सनाव बे एक्सननि गेजेरजों आं भट खालामदों जाहाथे बे खमायलांगोन निस्सय खमायगोन आरो बे उन्दै बैसोनि हाबा जानायखौ गथ'फोरजों लोगोसे गार्जेनजों लोगोसे आं गामि सालायगिरि बिथांमोनखौ खावलायदों लुगैदों जाहाथे जोंनि बर' हारियाव आं नुबोदों सोरबा हिन्जाव खारसनलायोबा बा खारसनफैयोबा लाबोयोबा जोंनि रायजो राजाया मा होनो फैखानायखौ मानो हरनो हो हाबा होनांगौलै होनांगौ जाहाथे बे जिनिसा थाया मानो होनबा 18 बैसोनि उनाव उन्दैया जेबो साननो रोङा जाहाथे जोंनि गेदेर सुबुंफ्रा गेदेमाफ्रा जाहाथे बेफोरखौ सानलायनानै जिखियानो जाया मानो बेखौ बोखालायनानै जाहाथे बोखाफिननानैबाबो लांफिननानैबाबो बिसोरखौ फरायनाय गियान होनाय बा बैसो जाजासिम दोननाय बे माबाखौ लायो आं बेखिनिखौनो साफ्रोमखौबो खावलायो आरोखि। माखासे फरायसाफोरनो बेसेबां खयजनसिमनो होनाय जादों? आं दिनै 18 सानो 10,000 करि माने मोनसे अनसुंथाइ होनाय जादों। सिगां बेबायदि होदों नामा? सिगां आं बिदि होआखै नाथाय सोरनिबा एडमिसन सोरबा खावलायफैयोबा सोरनिबा लेखा बायनाय सोरबा एडमिसन बेक्तिगत सोरबा बिफैनायाव आङो बेखौ आगुनिफ्रायनो बानायबोदों बा होबोगासिनो दङ मानो होनबा एसे माने बिदिनो क्रिटिम जाबोनाय नालाय जे एडमिसननि थाखाय मालायनाव फैसा बिनांनाय दा बिनिखायनो आङो जाहाथे बे जिनिसा माने जाया आं बेखिनिखौ खावलायदों आरोखि।